फोसावनानै मिथिहोनानै मोनसे जातीय चेतना लाबोनाय आरो गावनि मोनथाय गावनि गोमानाय रायजोखौ बोखांफिननो थाखाय बर' रायजो राजाफोरखौ दैदेननानै सोमावसारनाय गाहाय नेहाथारि बिथां बिल्ला कुमार ब्रह्म आरो बे गोथार फोरबोआवनो बाहागो लाफैनाय जोंनिनो बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनिनो सेक्रेटारि एडुकेशन डिपार्टमेन्टनि अफिसार मानगोनां गकुल चन्द्र ब्रह्म बिथां जोंनि दिनैनि बे फोरबोआव आलासि महरै आरोबाव दैथायहरजानाय सराइबिल समष्टिनिफ्राय देरहानानै आथिखालाव बिटिसिआव जोंहा ट्रेन्सपर्ट डिपार्टमेन्टनि इएम जानानै बे ओनसोलनि आइ आफा रायजो राजाफोरनि थाखाय सान हर खामानि मावबाय थानाय आंनिनो इएम लोगो फंबाय मृत्युंजय नार्जारी बिथां लोगोसे जोंनि खाथियाव थानाय गमा समष्टिनि MCLA मानगोनां एन्टा साली बिथां BPF हान्जानि CWC सोद्रोमा मानगोनां आब' हिरारानी नार्जारी बिथां जोंनि बेवहाय दायासाव जिरायनाय मोनसे समनि MCLA मानगोनां आब्दुल खालेक बिथांजों लोगोसे श्रीरामपुर समष्टियाव BPF हान्जानि जानानै गसंनाय मानगोनां जोंनिनो माने मुखलेस रहमान बिथां आरो लोगोसेयैनो जोंनि बेंगली सेल आदिवासी सेल राजबंशी सेल माइनरिटी सेलनि हांख्राय हरजानाय लेखायै बाहागो लाफैनाय साफ्रोमबो बिथां दैदेनगिरिमोन आरो लोगोसे जोंनिनो बयनिबो अनजाथाव राफोद आरो एक्टिभ खामानि मावनो हानाय एनार्जेटिक सासे MCLA मानगोनां फंबाय उइलियाम नार्जारी बिथांजों लोगोसेनो दायासाव जिरायनाय गासैबो सिबिजाथाव जोंनि दैदेनगिरि गेदेमा नोंथांमोन लोगोसेनो दिनैनि बे जोंनि बड'लेण्डआव हांख्रायनानै लाबोजानाय सोमावसारनाय बै समनि जारिमिनारि बड'लेण्ड दावहायाव बारसोमनानै जायफोर जोहोलाव जोहोलावजो बिथांमोनहा गावनि आगोमा जिउखौ बावलांदोंमोन बिथांमोननि मुंख्लं जालांनाय न'खरफोरनि गासैबो दिनै बेयाव नुजाफैनाय बिमा बिफा बिदा फंबाय जाथि बंश जायफोर मुंख्लं बेफोरनि सोद्रोमा बिथांमोन आरो लोगोसे जोंनिनो बेवहाय बाहागो लाफैनाय जोंनि स्पर्ट्स जायफोर माने गेलेनाय आयदायाव दिनै बेयाव बयजोंबो बरायजाबाय बिथांमोनबो दङ लोगोसेयैनो जारिमिनारि मुंदांखा जोंनि बागुरुम्बा दोहौआव बाहागो लाहैनाय जायफोर मोसाखावरि बिथांमोन आरो बेबायदि गोबां जोंहा माखासे दैदेनगिरि सिभिलाइज जाति हिसाबै आरो जोंहा आलादा मोनसे गावनि बै समावनो रायजो दंमोन होननानै जों बयनोबो साफ्रोमनोबो फोसावनानै मिथिहोनानै मोनसे जातीय चेतना लाबोनाय आरो गावनि मोनथाय गावनि गोमानाय रायजोखौ बोखांफिननो थाखाय बर' रायजो राजाफोरखौ दैदेननानै सोमावसारनाय बै समनि दुलाराय बर' फरायसा आफादनि बर' जातिनि आथिखालनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांखौ गोसोखांनानै आं दिनैनि बे गोथार सानाव बिथांनि आथिङाव हमनानै खुलुमहरो बिथांखौ आं सिबिनाय जासि लोगोसे बर'फोरनि सोमावसारनायनि गिबि मुंख्लं सुजित नार्जारी बे फंबाय मुंख्लं आरो बिथांनि बिमा बिफा जाति बंशनि फारसेबो आंनि गोरबो गोसो गोथार गेबें गोसोजों आं न'खरनि फारसे खुलुमनायखौ जासिहरबाय जोंनि जेसेबां सोमावसारनायाव जिउ बावलांबाय गायदे हेलेनानिफ्राय आरम्भ खालामनानै गासै 10,000निबो बारा आगोमा बर' फिसाफ्रा जिउ बावनो गोनां जाबाय बे जोहोलाव जोहोलावजोफोरखौ दिनै आं गोसोखांनानै सिबिगोन खुलुमगोन आरो जोंनिनो दैदेनगिरि मानगोनां सामला बसुमतारी बालिराम बर' बिथांमोन बायदि गिदिर गिदिर गारलाबाथा बसुमतारी कनकेश्वर नार्जारी बिथांमोन बायदि मोनसे समनि गागि दैदेनगिरि जेसेबां बर'फोरनि गेजेराव दिनैहाय बिथांमोनहा जोंनिफ्राय बिदाय लानांबाय आं बिथांमोननि फारसेबो गासैबो माने जयै खर' गंग्लायै सिबिनाय आरो खुलुमनायखौ जासिहरो दानिबो बारा जोहोलाव जोहोलावजोफ्रा जिउ बावलाङामोनब्ला मुंख्लं जायामोनब्ला
दिनै जोंनि बे रायजोआ माब्ला सोरजिजादोंमोन बेखौ बुंनांगौआ गोब्राब। जोंहा दिनै जोंनि बे जोहोलावजोफोर मुंख्लं बिथांमोननो जोंनि आखाइजों बावनो थाखाय जोंहा जेबो गैया। खुगानि रावजों बेखेवनानै जोङो बिथांमोनखौ सिबिनो थाखाय गाबज्रिनो थाखाय बेयो थोजासे नङा। जोंनि गेदेमा जोहोलावजो मुंख्लं बिथांमोनखौ सिबिनो थाखाय बिथांमोननि बलिदानखौ जोङो दिनैहाय स्वीकृति होनो थाखाय रां रुफा थाखा फैसा सना रुफाजों दिनै जों बेखौ सुनानै माब्लाबाबो जोङो फोलोमनो हानाय नङा। दिनै बिथांमोनहा जाथिनि थाखाय सुप्रिम सेक्रिफाइस जोबथा सेक्रिफाइसखौ खालामदों। बे मोनसे आदर्श जाथि दानाय समाज दानाय देश दानायनि थाखाय जों साफ्रोम गोथाङै थांनानै थानाय बर' फिसाफोरनि थाखाय सुबुं माहारिफोरनि थाखाय मोनसे बिराद गिदिर आदर्श मोनसे जोंनि थाखाय सोलोंनानै लानो गोनां मोनफा मोनफा बिदिन्थि। दिनै बिथांमोनखौ जों अरायबो गोसोखांनांगोन। दिनै बै समनि दावहा नांनाय बिनि आदब खायदाखौ भारत सरकाराबो गंग्लायनानै लानो गोनां जादों। आसाम सरकारा गंग्लायनानै लानो गोनां जादों। बिएलटिनि गोहो बोलो दावहा नांनायनि आदब खायदाखौ गंग्लायनानै भारत गभर्नमेन्ट आसाम गभर्नमेन्टआ सावरायनानै 2003 सननि 10 फेब्रुआरियाव अर्थात दिनैनि समाव दिनैनि नैबे सानावहाय जारिमिनारि बर'फोरनि खर'नि मुकुट खर'नि अलंकार नैबे बिटिसिखौ दानानै होनो गोनां जादों। बै समनि सोमावसारनायाव हाथियारजों लोगोसे सोमावसारनाय बिएलटिनि दैदेनगिरिफोर आफादजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफाद बड'लेण्ड पिपुल्स फ्रन्ट मा होनो बड' पिपुल्स एक्सन कमिटि आरो दुब्बा हारिमु आफाद जोंनि राइटार्स एकाडेमि साख्रिआवला आफाद जेसेबां जोंनि गेजेराव हारियारि आफादफोर दंमोन बे आफादफ्रा खौसेयै बिएलटिजों लोगोसे डेम'क्रेटिक अभारग्राउन्डनि आन्दोलनखौ जोबथार भाबै बे दुलाराय बिटिसि ओनसोलनि मोनफ्रोमबो जाति जनगोष्ठीखौ ज' बोनथुमनानै आन्दोलनाव सनानै आगान सुरफादोंमोन। दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनाय दैदेननायाव बे बिटिसि हालामाव थानाय जोंनि आदिबासि भाई बन्धुफोरनि समर्थन जोङो आदिबासि सेवा समितिनि दारैहाय बिथां बदन हांसदा सोरगोयारि बदन हांसदानि दैदेननाय बै समनि आदिबासि सेवा समितिनि गाहाय नेहाथारि जोंहा बे समाव दङमोन अपना सरेन बिथांमोननि दैदेननायाव आदिबासि सेवा समितिनि दारै दुलाराय आदिबासि समाजनि हारिखौ जोंनि बे सोमावसारनायाव जों CCBMआव बोनथुमना लानो हादोंमोन। बेंगलि स्टुडेन्टस फेडारेशननि दिनाव बै समावहाय जगदीश सरकार बिथांमोननि